से नं परबतजरा समस्तिनि मानाव गेदेर MCLA बिथां मुनमुन ब्रह्मनि सायाव देबरगाव UPPL ब्लकनि आफादगिरि बिथां बिजितगोरा बसुमतारिया जा ओंथि गैयि आनपार्लियामेन्टारि सोदोब बाहायदों बे बाहायनायखौ जोङो बड'लेण्ड फरायसा आफाद एबा BSUनिफ्राय गोख्रों रावजों जों सोंखारियो। मानोना बिथां मुनमुन ब्रह्म बिथांखौ बेबायदि ओंथि गैयि एबा मिनिंलेस सोदोब आनपार्लियामेन्टारि वार्ड्स बाहायनानै बिथां बिजितगोरा बुंनाय सोदोबफोरा खालि मुनमुन ब्रह्म बिथांखौल' लाजि फोनांनाय जायाखै, बे समग्र आइजो माहारिखौनो लाजि फोनांनाय जादों होननानै जों सानो। मानोना बिथाङा बे समाव जोंनि BTC काउन्सिलनि नायल' जाल' सासेल' MCLA एबा आइजो MCLA। जोंनि काउन्सिलनि सासेल' बे नायल' जाल' सासेल' आइजो MCLA खौ बेबायदि आनपार्लियामेन्टारि एबा ओंथि गैयि सोदोब बाहायनानै बुंनायखौ जोङो बड'लेण्ड फरायसा आफादा माब्लाबाबो जोङो बेखौ सापर्ट होआ आरो बेखौ जोङो गोख्रों रावजों सोंखारियो। जोङो खौरां बिजोंफोराव नुदों दिनै एसे सिगां दहाय सानावहाय जोंना मानाव गेदेर MCLA बिथां मुनमुन ब्रह्मआ क'क्राझार थानायावहाय केस फाइल खालामबाय आरो जों बेखौ BSUनि फालनिफ्राय क'क्राझार जिल्ला एडमिनिस्ट्रेसनखौ बिनि सायाव बिथां बिजितगोरानि सायाव थाबैनो आयेननि राहा लानांगौ होननानै जोङो BSU फालनिफ्राय जोङो खावलायो। बेजों लोगोसे जोङो जोंनि BTC ओनसोलनि मोनफ्रोमबो दल संगठनफोरखौ एबा राजनीतिक हान्जाफोरखौ जाहाथे इयुनाव माब्लाबाबो आइजोफोरनि सायाव एबा खुनु दस्रा व्यक्तिनि सायाव बेबायदि आनपार्लियामेन्टारि एबा ओंथि गैयि सोदोब जाहाथे बाहाया, जों बेखौ BSUनि फालनिफ्राय जेखि राजनीति दोलोआनो जाया जों बेखौ खावलायहरबाय। मानोना राजनीतियाव दान्थे बिदान्थेया गोबां जायो, नाथाय जोङो जोंनि समाजाव बेफोरबायदि आनपार्लियामेन्टारि एबा ओंथि गैयि सोदोब बाहायनायखौ जोङो मालाबाबो गनाया आरो जों बेखौ समर्थन होआ। बेनिखायनो जोङो आरो खेबसेबाव जा देबरगाव ब्लकनि आफादगिरि बिथां बिजितगोरा बसुमतारिया जोंनि 1 नं परबतजरा समस्तिनि बिथां MCLA मुनमुन ब्रह्मनि सायाव जा आनपार्लियामेन्टारि एबा ओंथि गैयि सोदोब बाहायदों बिनि थाखाय बिथाङा निमाहा बिनांगौ आरो इयुनाव माब्लाबाबो रावबो मोनसेबो दोलोनिफ्राय बेफोरबायदि आनपार्लियामेन्टारि एबा ओंथि गैयि सोदोबखौ बाहायनाङा होननानै जोङो BSU फालनिफ्राय खावलायहरनाय थाबाय। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमआव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआव थांनानैबो नायनो हागोन।